Our demand is only fairness. Fairness for our party members. You have to arrest right now. Immediately. We'll give the application. Right now. Okay. So what is the unlawful we make, sir? Please. What is the unlawful we make here? You are gathering here. Why will not gather? One person is attacking, will not gather. What you have done? What we have done? Just we are giving a slogan. We need justice for him. Then demolishing Ramako party office, MC party office. Then demolishing the Why they have a demolishing the house of guys. Why they have to attack? They have to attack someone. Now everything will go as per law. Okay. You will file FIR. They will also file FIR. We will do our work. Okay. Now you end up the rally right here. Okay. Please go. But you are saying that this is not unlawful. We are not doing unlawful. This is your mistake, sir. No. This is unlawful. Their duty is whatever. What they did is lawful. Is the lawful? Roaming in this way without taking any permission is unlawful. Then what is unlawful? Without any Unlawful. That is also unlawful. Then you must action first. That is also unlawful. You should take action first. गाड़ी रक सबाइखा अनेक बरन जों माने बरन आमनि बागै जों जस्टिस नांगौ होननै जों घरक बुसु बुजाखा का खुंगुसु गाड़ी सबाइजाखा गाड़ी तो ताबु जाते आनी जे जाना मते तो कायसा गाड़ी मारुति भ्यान न खाइजाखा इनका बरक तो अलरेडी हस्पिटाल सपाइजाक हस्पिटाल क्लाइजाक जों थांनि नायलायाखौ नायमायाखौ ता पर्यन्त कारण तामनि हिमानले जों खासाव हाजि जोंनि तिग्रा तामनि जों तो केबाय वालायनानै फाया केबाय वालायनानै फाया जोंनि डिमान्ड नसे जों सानो आबनो तैसे जों फाइट खालाय माने अबसे बरक जों लामा कासु हाइ खायो जों आबन मानि माया तामनि बागै बरक लामा कासु बुजांना नांखा आबो कुनु साइडे मान जे आगेनि सिमि दे बरक अमाय कक बांलाय मारक तंग बा पार्टी बे पार्टी अमाय रक दा ना अम तो कुनु कक बांलाय मानि कुरै कुनु कुरै जस्ट जों तिब्रा माथा खायो बरक आईपीए तिफान खायकना बीजेपी फानो खायकना हायबानो अमाय जागाव तो जों तो खाया अमाय रके बरक तामनि बागै खायका आबो तो निश्चय सायमानो
পাবলিক সাইমানো বরং গুন্ডাগর্দি মানে সাইমানো বিজেপি সরকার তাম খাইতং सबका साथ सबका विकास सबका साथ सबका विनाश खाइतों बर खाइसे हाइके ओ जागाव ककसिल चामुं आसाई तंखा ताबो टिप्रा मथानि साकाव बा नरकनि साकाव नरक सि सेकां हादुल खितारो बा गुलाय बे कगुनै ककसिल चावै तंखा टिप्रा मथानि साकाव हाइके अबरकले बसुगजरा तिकबो आबो टोटाली दालार टोटाली माने फेक न्यूज आबो जों जुदि खाइतों माने नुखानके जोंनो प्रमाण दिखाइदि बरक तो अलरेडी खाइजाक जोंनि एसडीपी साहेबनोबो सोङै मानो बरक खुद नायजाक गारि सोबायजाक ताव थानावबो गारि दङ आबो जतम साइमानो हाइसे हाइके अबो हाइ नरकनि बिसिंगो खिमबतक खिमानि बा मिसिलनि गारि बखजाक माने बसुगजराति खति उंखा खति तो ताव माने पारमान माने खबर कामके मायाखौनि कारण हाय माने जों किसी जानो पाइंगे बसकांनि ग्लास रक बाइखा ते साइड रंनि फ्रेम रक बाइखा किसा देब खामा हायरंनि खनावो जों थांनि नायनायाव थानाव तुइ जाका जों थानाव थांनि नायनाय नुयो दं बागै अबाइके हरक बिखब मिसिल बा अबाइके खादुमान मिसिल हिमनानै नाका जों मिसिल हिमनानै नाका माने हायनो जों तिनि साइमानो जों तिनि साराति रायजो काइसा डेपुटेशन प्रत्येकटा ब्लकआवनो डेपुटेशन खामानि कारण नोंखा जों बिसि इलेक्शन माइया अनेक जागायावनो जों दाबो डिभाइड खाइजागै दङ जों अनेक जागायावनो जों दङ डेपुटेशन रुइ नाय फायै तिनि ताम पाति मुं पाति उइ नरक तिनि लामा कासुइ लाहार उगो कासुइ अबाइके बुजागै फाइनानै नाका जोंनिखौ बर' मिथिल अरब ब्लगाव बाय थांखा हाइबोजों बराव बायाव आंनि गामाखौनि बराव जत आंनि बायासै जत आं सिनि जागसे आं कलहापा मां केसे दङ उनके कताय मासा आंनि बाया बायसे मालाय फाइदि न'आव थांलायसिना हिं गामाखौनि मर संबायनो सालाय फैयो उनुं याखौ जखन के नुफोदा तो हानो सु आं कुरै आं कुनु निजे बाय निजे हाइ फेंलाय मजागा आं कुरै हाइ हिंके उ ताय अफग्रा रक माना खायो कुनु यां या बब्रो कामसि हिया बाजार बु सालाय माथो इनके जखन जों गामाखौ टिप सालकाव थांखा जोंनि गारि बाय वाइट साबे एटेक खायसा अ हाया नरबा निजे बाया थांसाखे तंलाय मद हाइखे आं नरावनो कुनु नरबे कायजाब कुरपिन जाब कुइ नर आं न हाइखे एटे ताखायदि हिं सहायखे लाथा बे सुसा लाथा र हाइखे अर तग्रहा अर सुरहा अर सुहा बुनाय गारि वाइट साबे कौगे माखा नन तकनाय बुनाय रखे साव आंनि बायासो सिनियो ब आं बायजु आं थेका बिफाव हाइखे आं ब्राउननि गारि रेसानाव ब्राउन गारि रेजा खाइ दङ ब्राव बाय चालाय नंलायखे जेकुना हराव हाइखे ब्राउन अर टसराव साइन थाङो हाइखे दं आं बाया क्रुज के तंलाय मसा हाइखे तिनि अब हाइखे तामनि बागै नन लामाका सय बुना नांखाबा कोनो नरक आगिव जातिनि बिरुदि हाइखे बा कोनो वालायमु अब हाइ जागा सेगलायमु अमाहाय रक्तिर तंग तामनि बागै नन तिनि माइखे कासुनानि नांखा कोनो करय आं बय बाय जे कोनो वाइलाय सगलाय हाइफो ब्राव आंनो मानासि खाइ दङ आंनो सया ब्राव हामजाक दङ ब्राव माने आंनो बुमन होय जाया यांहा आंनो कोनो आलका पार्टी खाइमा हिंदे जागा यांहा बत जों पार्टी बा जे हामजामो तिप्रामा थाबुमा खाइनाय सीपीएम बुमा खाइनाय बीजेपी बुमा खाइनाय हाइफो जों जाति बाय जाति हाइंलाया कोनो जागाव जों बुलाय तगलाय होन खनाव तिने एरिया वाइ साफाय के खनाया जों बुब्राव नंया ब्राव जों नंया जों काहाम केसे तंलाय जे कोनो बेदा बेट गुरु इनके तिने तान जानि जों न हाइ खनहा आबो ब्राव बेपार सांग सै ताम पाति खाइ नि नन तिनि अबाइके लामका सय बुनानै नांखाब्र आं तो ब्राव जत आं खाया हिबु ब्राव सियो आं तिप्रामा थाखायो नों तिप्रामा थाखाय हाइके जे नन बुनायखे बखे ताम खाइ ब्राव खायखना फ्लेट तै जां मांखे नु आं ब्राव न साम खाइमा मांसे नु आसु पार्टी र नखायमो नु हाइफो ब्राव जोंनो एटेक खायफोके बीजेपी फ्लेट तै खायो हाइके नन बुनाय रक न सोरिसिनि बा ब्रंनि मुंग्र मादामान बो मुं तो आसु अर्दे माइ हाइफो थांसाके तंलाय मबा जत नसिनिता ताम नि रिंजा बनो आंनो बाक्साके दारारियो आं बाक्साके मामारियो हाइखे दंलैसो नों सिनिमानि जे अ नन बुनायनि बुमुं तामो बुनाय बुमुं तो सिनियो हाइफो बाक्सा सिनियो माइनि बाया मांगता बुमुं आसु काहाम दंलायाबा बुमुरावले माया हाइफो सिनि जा परिचयले जत साबनो सिनि नों तिनि आजा सिनिमा आं बो बुमुं हुंता आसु साइमाया बुमुं काहाम फिर माइसुया नोंखे परिचयले जत बाय मामा काका हिं दं हाइता घर बुसुक नरंनो तिनि माइके लामाका सय लाहार का सय बुनाय मोटामुटी उनाय 6-7 जना आव केसा आव तगलाय फेमो हाया माना खाइमोसे हाइसे तौ फायो नरक तक जाकमानि बा नरकनि लाहार का सु जाकमानि ताम खति ओंखा नरकनि तिनि गारि ओ आनि प्राउरुंनि आनि गुमिनि बु फायुनि गारि थाइसा उखलिसे पाइटि बिखौ अबो थम बुखाव जाखा मासाखे हाइ माना खाइसमो न सुमने अर खाखाव नांखाता गावखौ जारि सामैया
थाखौ ताक सिरियास जिबेबो बनत नांजाव हायके अबहाय ताबुक नरकनो लाहार कासुइ बुखा बा अबहाय अंलायखा आबर कथना तो अंगिनो थांका अबहाय राजनीति नि ते फानो तिप्रासा लुकुरक बाय तिप्रासा लुकुरक नो हायके ओ जागाव खानागा जे ननो तकनाय ननो बुने रकनो ब्रक गरै आ जागाव हिनि खामानि ब्रक सोंजागै बुगस गसलिया ताबुक अबहाय रकले नों बमायके कक फिरकनानि मुसुं आबो तो आं साइसुया अर जुनो एनजिअ खायजानाय जत गारियाव 10-15 जना दङ गामिनि बरक दङ जत नाय दङ जत माना खाय दङ टेबि केमेराराव ताखाय हिब्राव माना खाय दङ आबो जत सियो जत बुमुं बुसा बाग ब्राव गामि सा जत सिपायो ब जत ब्राव उया हिमाया बावो जुनो तिफ्रामो थाखायमिं खना ब्राव मर सम जमातियारि आं जत पार्टी खायब्ले ओंखे अमो अको हितुंनो ओंखे बेंटिने थास गारि लाइ थाङो ओ ब्राव गामाखौ बिसिंबो थाङो दिनर ओ बर मिटिं खायनाय दैबाग्लाय ओजां जागा थुमनो थाङो ओंखे ब्रावनो कोनो एटेक खाया जोंनो ओंखे बाहायखे नरंखौ एटेक खायाबो तो साइनिया